गिबि गिबियाव खुलुमनाय जासिबाय राइजिं बड'लेण्ड बे पर्टेल निउसनि गेजेरजों साफ्रोमबो बेवहाय बाहागो लानाय नोंथांमोनजों लोगोसे मिडियानि साफ्रोमनोबो अननाय मोजां मोननाय गिबियाव जासिबाय जे दिनै जोंहा मिरु UPPLनि बोसोन बायदियै जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङावबो जे सोलायनायनि मुङै जे गोजोन मोनसे साइकेल हान्जा सुरनाय बियो थांनाय 25 तारिखनिफ्राय जागायनानै दिनै 9थि सानाव आगान होबाय। दिनै बिनिनो गोजोन हान्जा साइकेल सुरनाय जेनोखि गोजोननि थाखाय अर्थात 17 बोसोराव BPF सरकारा जोंनि गामियारिफोरनि जेरैबायदि उन्नति एबा जौगानायनि थाखाय समाज बेबस्थानि थाखाय सोलोंथाइनि थाखाय खामानि मावनायाव फेलें जादों। दा बेफोर गासैनिबो उद्देश्यखौ सरजाबजाबनानै जोङो रायजोफोरखौ फोजाखांनायजों लोगोसे जे जोंनि 14 नं चिरांदुवार बियाबनि मानगोनां बिजाथि रन्जित बसुमतारी सारा फैगौ BTR सरकाराव BTRनि समाव जे UPPLआ 100% सरकार दागोना रोखा जानायलाय दिनै मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरजों दुखु सुखु सावरायनाय बै गामिनि ओनसोलनि मोजां गाज्रि लामा बेबस्था बेफोर गासैबो नायदिंनाय हाबाफारि दिनै लानाय जादों। बे एखे उद्देश्यजोंनो दिनै सान्थिपुर प्राइमारि UPPLनि सिङावबो जे दिनै थांनाय दहाय फुंनि 8:30 बाजियाव जोंनि UPPL ब्लकनि मावख'निफ्राय जागायनानै दिनै फैयै फैयै जोङो जोबनाय फारसे थांगासिनो दङ। जे बेवहाय जोङो नुनो मोनदों जे दिनै 17 बोसोराव जेरैबायदि BPFआ जाख्ल'दोंमोन बा नासयदोंमोन रायजोफोरनि थाखाय जे उन्नति एबा जौगानायनि जेबो खामानि मावनानै होनो हायाखैमोन बियो दिनै रोखा जाबाय। मानोना दिनै जोंनि सान्थिपुर प्राइमारि UPPLनि बानजायनायाव बावहाय खमैब्लाबो 3,000सो साइकेल सालायग्रा बिथांमोनहा दिनै बाहागो लादों। बेजोंनो फोरमायनो हायो जे थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलनि बा बे समस्तिनि डिपुटि चिफ बारग' डिपुटि चिफ मानगोनां खाम्फा बरगयारिया सारा चिरांदुवार ओनसोलाव अर्थात सान्थिपुर प्राइमारिनि सिङावबो जे जौगानायनि मुङाव जेबो खामानि मावनानै होनो हायाखैमोन बा डेभेलपमेन्टेल जेबो खामानि मावनानै होनो हायाखैमोन बियो दिनै रोखा जाबाय। आरो बेजों लोगोसे आङो राइजिं बड'लेण्ड पर्टेल निउसनि गेजेरजों मोनसे खोथाखौ फोरमायबावनो लुबैयो जे थांनाय 31 तारिख अक्ट'खालि जे थाइखाजरा गेवलां फोथाराव थाइखाजरानि रायन' गेलेग्रा गेवलां फोथाराव BPF हान्जाया मोनसे सुबुं बमा मेल लादोंमोन। दा बावहाय बिथांमोनहा गावसोरखौनो गोबां 13,000सो जे गावसिनि BPFनि सापर्टारफ्रा बावबो फैनानै बाहागो लादों होननानै बिथांमोनहा दाबि खालामबाय थादों। दिनै आङो राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों बेखौनो स्पष्ट खालामनो सानदों जे बिथांमोनहा नंगौ थांनाय 31 तारिखआव थाइखाजरानि मिटिङाव जे गावसिनि जेननायखौ स्पष्ट क्लियार भाबै बिथांमोनहा देखायनानै लाबाय। मानोना बिथांमोना दाबि खालामनाय बायदि बै मेलाव 13,000सो सुबुङा अर्थात BPFनि सापर्टारफ्रा बेवहाय बाहागो लायाखैमोन। बावहाय खुब उपुराव दङमोनब्लाबो 3,500निफ्राय 4,000 सुबुङा बाहाय बाहागो लादोंमोन। दा बेवहायनो स्पष्ट जादों जे बे मानसियाबो बिथांमोनहा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जेरै समस्तिनिफ्राय नङै क'क्राझारनि 13 चिरांनि 16 निसिमानि बिथांमोनहा बेवहाय सुबुं बमा खालामदों। बियो बावनो स्पष्ट जे बिथांमोनहा चिरांदुवाराव दिनै खाम्फाया जेनगोनखाय गावसिनि शक्तिखौ प्रदर्शन खालामनो थाखाय अर्थात बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आकृष्ट खालामनो थाखाय बिथांमोनहा गुबुन बियाबनि हायर लाबोनानै सुबुं बमा देखायदोंमोन। नाथाय बेबो थोजासे बिथांमोनहा देखायनो हायाखिसै। बिनिखायनो दिनै जों स्पष्ट बुंनो हायो जे 14 नं चिरांदुवार बियाबाव मानगोनां आगोलनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा जेननाया रोखासै। आरो दिनैनि जोंनि नैबे साइकेल रेलिजों लोगोसे जोङो बेखौनो फोरमायनो हायो थांनाय 25 तारिखनिफ्राय जेरैबायदि जोङो साइकेल रेलिखौ आरम्भ खालामदोंमोन चिरांदुवाराव मोनफ्रोमबो प्राइमारियाव खमैब्लाबो जोंनाव 1000निफ्राय 1500 साइकेल सालायग्रा बिथांमोनहा बाहागो लाबोबाय थादों। आरो दिनैबो एखे उद्देश्यजोंनो जोङो बावहाय गैयाबाबो 3,000निफ्राय बारा सुबुङा दिनै बे साइकेल रेलियाव बाहागो लादों। बेजोंनो स्पष्ट जायो जे दिनै 14 नं चिरांदुवार बियाबाव जोंनि मानगोनां UPPLनि बिजाथि सार रन्जित बसुमतारीया
देरहागोना दिनैनि दिनाव खाथां जाबाय होननानै आं फोरमायनो लुबैयो अर्थात आं फोरमायो।